दिनै फिन खेबसेबाव टिके एन्टारटेनमेन्ट चेनेल नोंथांमोनखौ बरायबाय जों दिनै फिन गोदान मोनसे भिडिअ लाबोनो सानदों नोंथांमोना जानो हागौ सानफ्रोमबो जों कारेक्ट टेन्स फर्मआव थाबाय थादों जों मोनफ्रोमबो बाथ्राखौ फिनिशिं खालामाब्ला आद्रा थायो खोथाया बेखायनो जों दिनै खनसे सावरायनायनि उनाव जुदि जोङो सम मोनोब्ला गाबोन निश्चय कारेक्ट टेन्सखौ जों फिनिशिं खालामनायनि प्लान लादों बाखिया उनाव फैबाय थानाय समाव जों लांबाय थागोन गाबोन जों फिनिशिंखौ खालामगोन होननानै आं सान्दों जुदि जों सम मोनोब्ला दा जोङो सावरायफिननो लादों कंडिशनेल्सआबो मोनसे कारेक्ट टेन्सनिनो मोनसे बाहागो कारेक्ट टेन्स फर्म होननानै जों बेखौ लिरनो हायो दा बेवहाय जोङो थोंजोङै फोरोंगोन गोलावै जोङो फोरोंनाय नङा जों बिदिन्थिखौ मोनसे लिरना लाखाबाय स्पेशली कंडिशनेल होननाय लोगो लोगो बिनि बाथ्राखौ मोनफ्रोमबो बाथ्राखौ जों इफजों जागायगोन जों सिगाङावनो फिउचार इनडिफिनिशनआव मोनसे आद्रा थाबोदों इफआव आं होनबोदों मोनसे बाथ्राया जुदि प्रेजेन्ट जायोब्ला मोनसे बाथ्राया फिउचार जानांगौ होननानै आं बुंबोदोंमोन आरो बेवहाय एसे खोथा दं उनाव सावरायगोन होनना बुंबोदों बै खोथाखौ जों दिनै सावरायफिननो फिन लादों 1 नम्बर एग्जाम्पल इफ इउ इनभाइट मी आई शेल गो देयर होनदों दा बेवहाय जुदि मोननै बाथ्रानि गेजेराव नैबे मोनसे बाथ्राया जों नैबे लिरबानो जों बुजिगोन मोनसे बाथ्राया जुदिअ प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स जायो अब्ला मा नैबे गुबुन मोनसे बाथ्राखौ जोङो मायाव लिरथारनांगोन नैबे गुबुन मोनसे बाथ्राखौ जों फिउचार इनडिफिनिट टेन्सआव जों महर होनो हायो बेखौ जोङो मोनथामाव जों महर होनो हागोन बे 2 नाम्बाराव दङ जों इफजोंनो जाबाय थागोन गुबुन जेबो जानाय नङा if you invited नैबे प्रेजेन्ट फर्ममोन मेन भार्बआ इनभाइट दायो जों मोनदों इनभाइटेड if you invited me I should go there अब्ला जों बेखौ जों नोजोर होब्ला मोनगोन नैबे मेन भार्बनि फर्मआ मा जादों फार्स्ट इनडिफिनिट टेन्स अब्ला जेब्ला बे मोनसे बाथ्राया फार्स्ट इनडिफिनिट टेन्स जागोन जेब्ला मोनसे बाथ्राया इफजोंनो कन्ट्राक्शन जागोन जुदि मोनसे बाथ्राया फार्स्ट इनडिफिनिट टेन्स जायोब्ला नैबे बाथ्रा मोनसेखौ जों मा लिरथारनांगोन नैबे मोनसे बाथ्राखौ जोङो future indefinite first form होननानै जों लिरनो हायो आरो दंबावो जों मोनथाम जों बिदिनो गासिबो खोथाखौ जों फिनिशिं खालामनो हायो हाजारथा बाथ्रा ओंखारगोन नाथाय बे मोनथामजों जों फिनिशिं खालामगोन फरिखायाव बबे मोनसेया फैगोन जों बुंनो हाया स्पेशली नैबे कन्डिशनेलनिफ्राय कारेक्ट टेन्सनि फर्मआव गोबां कुइसन गोलैयो आरो जाय कुइसनखौ जों बारा अबजार्भबो खालामफ्लाङा जों बेखौ नोजोर होनाया मोजां if you एबा फैगोन दहायनि मेन भार्बआ मामोन जोंना इनभाइटेड फार्स्ट टेन्समोन एबार नामा हेड फैलायबाय हेड नाय लोगो लोगो if you had invited me एखे महरजोंनो जों बुंबाय थादों if you invited me I should have gone there एखे बाथ्राजों जों महर होबाय थादों जाय बाथ्राखौ जों लिरना फोजोबनो हानाय नङा बेखायनो जों बेजोंनो होदों दा बे मा जागोन फार्स्ट पारफेक्ट टेन्स जेब्ला मोनसे बाथ्राया इफजों दाजानायनि मोनथाम महर मोनगोन मोनसे बाथ्राया फार्स्ट पारफेक्ट टेन्स जायोब्ला नैबे बाथ्राया मा जानांगोन मोनसे बाथ्राया मा जानांगोन future perfect first form tense जानांगोन जोंनि एग्जाम्पला जों बेजोंनो लानो हायो दा बिनि उनाव बे मोनथाम जोंनि जानाखि मोनसे पेटार्न बे महरखौ नायोब्ला जों बेबायदि बाथ्राखौ जोङो हाजारथा कुइसन जों खालामनो हायो नाथाय फरिखायाव दाना माया फैगोन जों गाव हारसिंसो कन्ट्राक्शनखौ खालामना जों लानांगोन दा जों फैदिनि if you invite me जुदि मोनसे बाथ्रा प्रेजेन्ट जानाय लोगो लोगो जों खुनु नायनांगौ गैखाया कुइसनाव मोनसे बेलेग मोनथाम बे कुइसनावसो थाखागोन दा आरो जाबाय मोनसेया फिउचार जुदि मोनसे बाथ्राया फार्स्ट इनडिफिनिट टेन्स जानाय लोगो लोगो
नांगौ खोथा गैखाया मोनसे बाथ्रा जाखागोन फ्यूचार इनडेफिनिट पास्ट फर्म दैट मीन्स फ्यूचार इनडेफिनिट होननाय लोगो लोगो सेल फैयोमोन पास्ट फर्म होननाय लोगो लोगो मेन भार्बआ पास्ट टेन्स जागोन दैट मीन्स शुड जागोन नङाबा वुड जागोन मोनसे बाथ्रा पास्ट इनडेफिनिट पास्ट पारफेक्ट टेन्स जानाय लोगो लोगो मोनसे बाथ्राया मा जानांगोन फ्यूचार पारफेक्ट पास्ट फर्म मा जों बुजिबाय नैबे जुदि पास्ट पारफेक्ट टेन्स जायोब्ला मोनसे बाथ्राया मा फ्यूचार पारफेक्ट पास्ट फर्म होननाय लोगो लोगो फ्यूचार पारफेक्ट होननाय लोगो लोगो सेल हेव बीन आरो विल हेव बीन पास्ट फर्म होननाय लोगो लोगो मेन भाबाल' पास्ट टेन्स जायो बाखिया सोलायनाय नङा आरो हेबा हेड बे जानाय नङा नैबे शुड जागोन आरो वुड जागोन नाथाय बाथ्राया फ्यूचार पारफेक्ट पास्ट जागोन आरो बेखौ गारनानै गोबांथा कुइसन जागोन जाय कुइसनखौ जों लिरनानै फोजोबनो हानाय नङा अब्लाबो जों दा बेखौ फोरमाय हिसाबै जों एसे मोननैसो एग्जाम्पल होदिनि आरो माखासे एग्जाम्पलखौ गाव गावबागाव खालामनानै जों लानो हागोन जेरै दा नायदो 3 एबा आं एग्जाम्पलखौ 4 हिसाबै लाबाय जों गोसोबायदि खालामनो हायो if you requested me आं गोजौनि बाथ्रा मोनसे बाथ्राया प्रेजेन्ट डिफिनिट जायोब्ला गुबुन मोनसे बाथ्राया फ्यूचार इनडेफिनिट टेन्स जागोन होननाय बाथ्राखौ आं दिनै गोलावै सावरायनाय नंला मानोना जों सिगां बेखौ फ्यूचार इनडेफिनिट टेन्स सावरायखाबाय बेखायनो आं 2 निफ्राय लागोन 2 मा दंमोन मोनसे बाथ्राया फार्स्ट इनडेफिनिट टेन्स जायोब्ला गुबुन मोनसे बाथ्राया फ्यूचार इनडेफिनिट फार्स्ट फर्म जागोन आं बे बाथ्राखौ दायो सावरायगोन मानोना 1 नाम्बार गोजौ फ्यूचार इनडेफिनिटआव ओंखारदों बे बाथ्राया आद्रा थाबोदोंमोन दिनै बेखौ फिन लाबोदों अब्ला जों दा नायदो if you requested me मा होनदों if you requested me I should have you मा होनदों if you requested me मोनसे फार्स्ट टेन्स जानाय लोगो लोगो मा जागोन मोनसे बाथ्राया फ्यूचार इनडेफिनिट फार्स्ट फर्म जागोन नाथाय बे जोंनि महराव माबायदि फैगोन कारेक्ट टेन्स हिसाबै नैबेयो थाखुनानै थाबाय थागोन साइलेन्टआव अब्ला नैबे प्रेजेन्ट लाइनआव जों ब्रेकेट होबानो जायो आरो बा इन्टारभिउनि सिस्टेमा एसे बेलेग जागोन बेहाय मा जागोन बेयो गाहायाव अपसना थाखागोन गाहायाव अपसन थाखागोन मोनब्रै नङा होमबा अपसन थायो नङा होमबा बे मोनब्रै अपसननि गेजेराव नायनांगौ जेबो गैखाया बेयाव बे जागोन होननानै जों प्रयजन गैखाया डाइरेक्ट मिथिखादो बे फार्स्ट इनडेफिनिट खोथा गैया बे फ्यूचार इनडेफिनिट फार्स्ट फर्मखा बे शुड जाखागोन खोथा गैया आरो शुड हेल्प होननानै नायदो आरो खिन्थु आरो हेल्पआबो प्रेजेन्ट फर्म जानांगोन आरो बे कन्डिशनेल लेभेलनिफ्राय खोब फैयो दायो जों फरिखा फैग्रा सिस्टेमसआव सावरायनो हानाय नङा जों सिम्पलै जों माबायदि फैनो हागौ जों बेखौल' खोन्थागोन जों बेहाय बेखौनो होनोसै हेल्प मा जों दा नुबाय मोनसे बाथ्राया if you requested me फार्स्ट इनडेफिनिट टेन्स जानाय लोगो लोगो बे बाथ्राया मा जानांगोन फ्यूचार जाखागोन आरो फ्यूचारनि मा जागोन फ्यूचारनि फार्स्ट फर्म होननाय लोगो लोगो शुड जागोन आरो नैबे हेल्पआ फार्स्ट टेन्स जानो मोना बे प्रेजेन्ट जाबानो जोब्बाय आरो बेबायदि बाथ्राखौ जों गोबां खालामनो हायो दायो जेरै जों मोनसे एग्जाम्पल होबावनि if you दाना एखे खोथाखौनो होलायबाय if you request उल्था उल्था फैगोन ओरैजायबो फैयो if you request me एखे बाथ्राखौ खालामदों आंबो इनभाइट होदोंमोन दा रिक्वेस्ट सोलायबाय if you request me I should have helped you होनना बुंदों you अब्ला मा जागोन ओरैखौ नायनांगौ इन्टारभिउ हिसाबै अपसना थागोन मोनब्रै नाथाय जों बेखौ नायनांगौ दरकार गैया अपसनखौ नायबाथाय जों हाखालाबो अपसन नायनाय दैट मिन्स जों हानाय नङा अब्ला जों बेखौ डाइरेक्ट नायदो ओरैजाय मा दङ फ्यूचार पारफेक्ट पास्ट फर्म डाइरेक्ट जाखागोन बेयो पास्ट पारफेक्ट थारमाने हेड रिक्वेस्टेड जाखानांगोन आरो हेड रिक्वेस्टेड नुखागोन आरो मोनसे आरो खोथाया बिसोर डाइरेक्ट नायजोबो आरो मोनबाय खिन्थु बे जागोन ना बुंब्ला खुनु जोङो बिनि राइट एन्सारखौ जों मोननाय नङा ओरै नायदो फ्यूचार इनडेफिनिट पास्ट फर्म पास्ट पारफेक्ट आरो पास्ट पारफेक्ट नाय लोगो मा फैगोन हेड रिक्वेस्टेड जोंनि खोथाया बिसोर जों बिदिखौ जों बुजिनांगोन if you had requested me मा फैगोन इथिं सोलायनाय नङा I should have helped you बिदि दा बे एखे बाथ्राखौनो जों खालामनो हायो जों मोनसे गोदान एग्जाम्पल लाबावदिनि बा लायाब्लाबो बेनो जागोन हमनानै ला आरो जों एग्जामाव फैलायबाय बेखौनो खालामबाबो जागोन नामा बेखौ खालामदिनि खोमना लासिनो हायो बेखौनो माबायदि फैगोन नैबेहाय हेड दा जोंनि फरिखायाव नैबे हेड फैगोन हेड फैखानाय लोगो लोगो नैबे रिक्वेस्टेड फैगोन
दाना ओरै नैबेयाव should have आ फैनाय नङा मा फैगोन बेहाय हमनानै ला एखेखौनो खालामदों आं नैबेवहाय help होनानै नैबेयाव you ल' फैसिगोन आरो उल्था उल्था ओरैबो फैयो ओरैबो फैयो अब्ला दाना मा कुइसन जानो हागौ बेयो देलाय ओरै मा जानानै दङ if नि कन्ट्राक्सना बे मोनथामजों जाबाय थायो जुदि ओरैजाय past perfect जानाय लोगो लोगो ओरै जाखानांगोन मा future perfect past form जाथारनांगोन होमबा जों गायनो अपसनखौ नायनो खुनु प्रयोजन गैया मा जाखागोन बे future perfect past form नाय लोगो लोगो I should have helped इदि जानांगोन PPF जानांगोन होमबा जों गायनो अपसना जागोन डाइरेक्ट नुखागोन ओमफ्राय जों नायदो आरो नङाब्ला बेना बे जागोन ना बे जागोन ना होमबाथाय बे राइट एन्सार ओंखारनाय नङा आरो निश्चय बे आरो टाइम लागोन होमबा जोङो दा मा जागोन एन्साराव if you had requested me मा जागोन I should have helped you नै बिदि जागोन आरो मा दा जों गोबां कुइसन जों खालामनो हायो जों लिरनानै फोजोबनो हाया जों दहायनो होखादों if you had come here नों बाव फैनायमोनब्ला I should have gone there आं बाव थांगौमोन बा if you had invited me I should have helped you गोसो बायदि जागोन गोबां खोथा जायखौ लिरनानै जों फोजोबनो हाया आरो दायो बेयो जों बेखौ खोमोरदिनो आरोबाव दा जोंखौ सम सम बिनिफ्राय गोबां कुइसन जों थगायो 6 थांबायमोन नामा जोंखौ थगायोबो ओरैबायदि थगायो if you आं बावनो मिक्स होगोन neglect your studies नैबेफोरो कुइसनफोराव गोबां थायो बे सिस्टेमा नैबे स्पेसियली बे कुइसना थायो बेखौ बांसिन लानाय जायो नायबानो निश्चय दाबो नुगोन कुइसन बेंकआव बा टेटनि माखासे कारेक्टेन्सनि माखासे कुइसनाव if you neglect your studies मा फैगोन you will fail अब्ला मा जागोन डाइरेक्ट नायदो if you neglect your studies you will fail नाय लोगो लोगो नैबे मा future indefinite tense अब्ला नैबे प्रेजेन्ट जागोन नैबे प्रेजेन्ट जानांगौब्ला माने इउजों मा फैगोन नेग्लेक्टआनो फैखागोन मानोना बियो सेकेन्ड पार्सनसो थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बारसो एस फैगौमोन नालाय खिन्थु बे मोनसे फैगोन नेग्लेक्ट हेड नेग्लेक्टेड गोबां फैगोन खिन्थु बे नेग्लेक्टआनो जागोन जेबो सोलायनो मोना देट मिन्स खोथाया जाहैबाय फ्यूचर इनडेफिनिट प्रेजेन्ट डेफिनिट ओमफ्राय इउजों मा फैयो जेबो फैनो मोना बे बिराद कमन कुइसन बियो जों 7आव हमबावनि बेनिफ्राय माखासे कुइसन ओंखारबावो if you had called आं लिरना फोजोबनाय नङा बे मोनसेनिफ्राय दोनगोन लिरनानै फोजोबनो हाया जोङो if you had called him बिदि जागोन if you had called him he come here गोबां कुइसन जायो जों गोसोबायदि खालामनो हागोन नोंथांमोनाबो हागोन निश्चय हाखायो जों सावरायदिनो if you had called him he come here past perfect tense future perfect past form डाइरेक्ट आरो गायनाय अपसन जों नायनो दरखार गैया मानोना अपसन मोनब्रै होगोन मा फैखागोन should have come जाखागोन आरो बे माने थोंजों should have come बे आरो मा फैगोन जों बुजिखाबाय if you had called him he should have बांद्राय माबा जाया बेखौ दाननो हाया he would have PPF जानांगोन खामा here जोंनाव बेबायदि मोनथाम इफजों मोनथाम पेटार्नाव एग्जामाव फैनायखौ जों गोबां नुयो आरो मोस्ट इम्पर्टेन्ट कुइसन बियो दा बेनि बेलायाव दंबावो if I be you बिदि फैयो if I be you I would go there बेबो बेनो जों दहायनो मिथिखादों ओरै खावसेया मा होनोमोनलाय उननाय लोगो लोगो फ्यूचर इनडेफिनिट फार्स्ट फर्म होनब्ला मोनसे मा जायो होनोमोनलाय फ्यूचर इनडेफिनिट फार्स्ट फर्म जानाय लोगो लोगो बियो मा जागोन फार्स्ट इनडेफिनिट टेन्स जानांगौ नाथाय एसे आलादा रोखोमनि बियो बेहाय बि होननाय लोगो लोगो माखौ खिथादों फार्स्ट इनडेफिनिट टेन्सनि बिभार्बखौ बाहाय फार्स्ट इनडेफिनिट बिभार्ब नाय लोगो लोगो जों मा मिथियो वास आरो वेरखौ जों मिथियो अब्ला बेवहाय मा फैगोन इफ नाय लोगो लोगो आइ नाय लोगो लोगो बेहाय वेरसो फैगोन कन्डिशनेलनि ओंथिया बेनो मानोना आं नोंबायदि मालाबाबो जानो हाखाया नेभार बेखायनो if I were you I would go there जों हानांगोन
थिग बिदिनो 9 if I be a bird I should fly in the sky अब्ला जों मा मिथिबाय should नाय लोगो लोगो ओरैजाय मा future indefinite first form first indefinite जाखाथारनांगोन be नाय लोगो लोगो मा फैगोन होनबा बेहाय where फैखागोन बे मा जागोन दायो जोंना बेहाय be आव where होबानो जाहैबाय आरो दा जोंहा मा बेखिनियावनो जों रायलायनानै फोजोबनो हाया बेनो फैगोन होननानै जोंनो बुंनो हाया दा बेवहाय अनेक रोखोम जायो if I be a king जानो हागौ हयथ if I be prime minister of India जानो हागौ if I be chief minister of Assam जानो हागौ बा गोबां कुइसन जानो हागौ जायखौ जों बुंनानै लिरनानै फोजोबनो हानाय नङा नाथाय मोनसेल' खोथा नोंथांमोना मिथिनांगोन आं दहाय गोजौआवनो जानाखि माखासे पेटार्न होदों प्रेजेन्ट इनडिफिनिट जायोब्ला फिउचार इनडिफिनिट मोनसेया जुदि फार्स्ट इनडिफिनिट जायोब्ला मोनसेया फिउचार इनडिफिनिट फार्स्ट फर्म जाथारनांगोन मोनसेया जुदि फार्स्ट पारफेक्ट टेन्स जायोब्ला गुबुन मोनसेया फिउचार पारफेक्ट फार्स्ट फर्म टेन्स जाथारनांगोन बै खोथाखौ लायोब्लानो हाजारथा कुइसन ओंखारब्लाबो जों हाजोबगोन आरो जों लिरनानै फोजोबनो हाखाया आं दहायनो होनखादों जों गावबो गाव क्रेक खालामनो हायो बेनो मोनसे कारेक्ट टेन्स फर्मनि कन्डिशनेल बिथिंनिफ्राय जों बेखिनिखौनो फोरोंनो हायो मानोना नोंथांमोनाबो निश्चय रोंखाजोबो जोङो जास्ट माबा मोनसे मदद होनो हायो खोमा होननानै जोङो सावरायदों बेखिनियानो दिनैनि गोदान भिडिअ'आ